गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन infrastructure, air conditioned class, smart क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल, क'क्राझार। थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।